बिटिसिआव फ्राय 115 जननि बारा नीट पास जादों। 25 जननि बारा जोंहा जेडबल पास जादों बिटिसिनिफ्राय बिसोर सब कंग्रेचुलेसन। हार्ड लेबर खालाम, जोंनि थाखाय गौरबनि खोथा जे जानो गैयै दुखियानि फिसाफ्राबो नीट पास जादों आरो जेडबल पास जादों। बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सारा सोलोंथाइनि सायाव गोबां खामानि मावगासिनो दङ। क्लास 10 आरो क्लास 12 नि स्टुडेन्टफोरखौ इंलिश, जेनेरेल मैथमेटिक्स आरो जेनेरेल साइंस 151 स्कुलाव जों फ्रि कचिं होदों। जोंनि फारसेनिफ्राय बेस्ट विशेस एन्ड कंग्रेचुलेसन। जोंहा बिटिसिआव फ्राय 115 जननि बारा नीट पास जादों। 25 जननि बारा जोंहा जेडबल पास जादों बिटिसिनिफ्राय बिसोर सब कंग्रेचुलेसन। अल ओभार दा इन्डियायाव 11 लाख स्टुडेन्टआ नीट पास जादों आरो 1 लाखल' डक्टरनि थाखाय इनटेक केपासिटि दं होननानै भारत सरकारा फोसावदों। दा आउट अफ 11 लाख होमबा 1 लाख स्टुडेन्ट अनलि दे विल गेट एडमिशन एट मेडिकेल कलेज। बिराद कम्पिटिटिभ स्टुडेन्टफोरनि थाखाय जों सानो बिटिसिनि जाय 115 जननि बारा नीट पास जादों बिथांमोना सब डक्टर मोनजोबथों। जोंनि फारसेनिफ्राय आफा बुंलावरिनाव आर'ज खालामनाय थाबाय। 25 जननिफ्राय बारा जेडबल पास जानानै दं बिसोरो मोजां मोजां IIT NIT आव एडमिशन मोनथों। बेस्ट विशेस जोंनिफ्राय हार्ड लेबर खालाम, जोंनि थाखाय गौरबनि खोथा जे जानो गैयै दुखियानि फिसाफ्राबो नीट पास जादों आरो जेडबल पास जादों। सार गोदानै जि माखासे फरायसाफोरखौ जि बिथांमोना जि नीट बा बेफोरबायदि गिदिर हादरारि थाखोनि जि एग्जामनि थाखाय नोंथांमोना बे जाखांबोनाय फरायसाफोरखौ माबायदि कचिंनि बिराद जोङो मानाव गेदेर बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सारा सोलोंथाइनि सायाव गोबां खामानि मावगासिनो दङ। क्लास 10 आरो क्लास 12 नि स्टुडेन्टफोरखौ इंलिश, जेनेरेल मैथमेटिक्स आरो जेनेरेल साइंस 151 स्कुलाव जों फ्रि कचिं होदों। दिनै तामुलपुरावबो मोनसे फ्रि सामार कचिं क्लासा जों क्लजिं खालामबाय। 151 स्कुलाव जों फ्रि कचिं क्लास होदों। 6टा साबजेक्ट माने बर' मिडियामनि 3, आसामिस मिडियामनि 3, क्लास 12 निखौबो जों फ्रि कचिं होदों। गासै जोंहा 968 टिचार्सआ एंगेज जानानै दंमोन। आं नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जाय BPF नि फ्रि सामार कचिं क्लासाव बे 968 टिचार्सफोरा जोंखौ फरायसाफोरखौ फोरोंबाय, बेनि थाखाय आं फोरोंगुरु सार बिथांमोनखौ साबायखर बावबाय। 151 स्कुलनि फोरोंगिरि सार बिथांमोना जोंनो फरायसालिखौ फ्रि सामार कचिं क्लास लानो थाखाय सुबिदा होनायनि थाखाय गेदेमा प्रिन्सिपाल सार बिथांमोनखौ साबायखर थाबाय। 151 स्कुलाव सुगिदार बिथांमोना सामफ्राम स्कुल खुलिफैनानै साब सिखोन खालामनानै जोंनि फ्रि सामार कचिं क्लासाव मदद होनायनि थाखाय बै फरायसालिनि सुगिदार बिथांमोनखौबो साबायखर थाबाय। जोबथारनायाव जोंनि डिस्ट्रिक्टनि लाइमोन BPF आरो BSU नि साफ्रोमबो मावथि बिथांमोनखौ साबायखर थाबाय फ्रि सामार कचिंआव सानफ्रामबो खस्थ' खालामनायनि थाखाय।